खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog चैनलखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजेव जो भगवान ने महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ पुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय पुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो सोनाफोर ओमफ्राय बिथाङाथ' मैया मोनायाव थांबाय आरो आंना आलनायाबो बे एखे रोखोमनि खालि जाफिनबाय मानो होनबा बिथां फैबाल'सो बे आलनाया फिलाप जायो नालाय आंना बाखि आंहा बिदिसो दोनो आरो गथ'फोरना आंना बिदिसो थायो नालाय सोनाफोर उफाय गैया अलसियानि खामानि दाख्लै सनमेलनाव गानलांनाय दखनायानो दाबो सुवाखै आरो ना मानो होनबा हरनिफ्राय फैनायनि अखानायैहाय बिथांमोननि जि सुनानै आंना सेला दुरुङानो जायगा गैलामोन आंनि थाखाय आरो ना स' बियो थाबाय आरो बिनि अखानायैबो नै मैया बोथोरा मोजां नङा दिनै एसे सान्दुं दुंहां जादों सुनोसै आरो ना बिथांनि गानस्लाय गुनस्लाय गालांनाय आंनि ओमफ्राय फिसाफोरनि एसे बेनिफ्राय मोनसे खोथा जायफोरा भिडिअ हगारदों आं बारा मोजाङै नायनो मोनाखै मानो होनबा टाइमा बोरैबा मिलायाखै आंना जेब्ला नायगोन फारि नायगोन आरो ना नायाखै साननानै गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय मैयायाव एसे नायदों दहाय फुङाव एसे नायदों आरो फारि नायलांबावसै खामानिखौ थाब फोजोबनांगोन ना नङाबा बोरैथो नायनो मोननो सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि ब्लग्सखौबो जोबजासिमहाय बिसिबा गोबावनि उनाव बिमा फिसा क'क्राझाराव दखानाव आरो ना खाथियावहाय माबा जोबस्रांनानै दङ बबेबा बुस्थुआ जोबखानायमोन बुस्थुफ्रा ओमफ्राय फैद' दाथ' थाफिनबाय नालाय लायनांगौ जानो जाहैसिगोन बेनिफ्राय आं एसे कनफिउसाव दङ स्कुलाथ' एसे गोबाव बन्द दंबावो प्रग्रामाथ' पुरा चेन्ज जाजोब्बाय बिजनिनिफ्रायबो थाब फैनांबाय ओमफ्राय दा न'आव लायलाय होनलाय आङो आरो थांबावगोन आरो ना रुमावबो थाथ'नाय नङा आरो ना सनाफोर एसे दंबावो सप्तासेनि बारायानो दंबावो बिदि ओरैनो बोरै थाबाय थानो फैदो एडमिसनबो लायाखै लेखाबो लायाखै खनसेनो एप्रिलावसो खामानिफोरखौ मावनोसै नालाय ओंखायनो रुमाव बेकारसो थानाय जागोन नालाय सनाफोर ओंखायनो मोनसे नङा मोनसे देवानि मारिबावनोसै आरो ना बे बन्द समावनो नुवाखै एक्सट्रा खरस ओंखारफिनलायबाय न'फ्राव थाबा एसे मोनसे खरसानो एसे ज' जायो लागै थाब जोबबाबो एसे सेभ जानाय बायदि मोनो आङो आलदा थालायबाय नालाय अब्लाबो सप्तासे सेभ खालामनो अबाव थांनाय जायो खारखोलाबायबावनोसै सनाफोर र' डिसाइड खालामथ'वाखै दिनै हपासे जि सुदोंना रानग्रोनांगोन ओमफ्राय सनाफोर जोंना दिनै आदारा दङ दाउ फेन्दाजों आलु एवनाय ओमफ्राय नैबेहाय दङ दालिजों बिथां जालांखोन्दा मैया अमाजों लाव ओमफ्राय लावआ एसे दंबावोमोन नालाय बेखौ होबाय आरोखि ओमफ्राय ओरै ओंखाम मोनबाय बाबा बिफाव गोसोखाङाखै बिफाव गोसोखांनानै बिफा लाबोनाय हरलिक्सखौसो जानो थिनदों मा मानसि दहायसो बिराद गाबज्रिखांबाय बे हांलाया अख्रांलाया आरो ना बेहा एसे थाब बावो फिसालायानो थमक गोसोखांबाय थायो माइरंसोलै बिमाया एसे लामस्रोनानैसो सोनो सान्दों थेमायावहाय माबायाव दुंग्रायावहाय सान्दुङानो मोजां गद गैया लामनोनो मोनाखै दाबो नै दाख्लै लानानै फैनाया सनाफोर माइरङा गुगु गागा बेखौ थिखांनायनि सिङानो दासिमबो सागायाखै होननानै बुंजायो आंहा जारलासो जोलैखौ एसे दालिजों ओंखाम दौगोनसै आरो ना आङो नानि मा जानोसै सना मालाय बिफाजोंसो जा दौजायोमोन आइदै आफा हारसिं जागोन नोङो हारसिं जागोन जागोन माया दौगोन अदे आं दौनोसै सना होदो नानि बिफाया थांलायबाय नालाय जोंना खामानिया बिदिनो जाफिनलायबाय आरो ना रुल्स गोलैयो आमोनदो दौगोनसै सनाफोर आं फिसाजोनो दुगैखां लोबखां सनाफोर जानानै लानोसै उदैयाबो अरबाय आरो ना 12थायानो जानोसै ओंख्रियाथ' बेनोसै दहायनो हायखादों ओमफ्राय नै दाख्लै बिजिनिफ्राय बिजामादै खावनानै लाबोनाय लेबु बेनिफ्राय सामब्राम एसे हानानै लाबाय गैया पापर थापर जेबो गैया जानोसै आरो लेबुआ एसे रोसि जाहांबाय नै अबेबा गैया गोरलैया आरो ना खिन्थु बे थाइसेना थाइनैल' बोराय मोन्दोंमोन ना बियो रोसि दङ दालिजों लेबु आरो मा नांबावगौ सनाफोर जेबो नांला सोर दालिजों लेबु जानो गोथाव मोनो आंनो खिन्थाहरदो फंबाय बिनानावमोन लोगोफोर आं हले दालिजों लेबु होनबाथाय जेबो नाङा आरो ना आरो लोगोआव आलु भाजा
जानोसै फिसालायाबो बिराद मोजां मोनो जोंना दालि लेबु जाखांबाय आरो फिथाइयाथ' दा बुंसै ओरैनो सोबख'लाबायनानै जायो दाउ फेन्दा मैगंखौ दिनै जों खननैल' बे मुथासेखौनो दाखालि सनजोल' थांनानै फैबा लानानै फैफानाय दाखालि खावसे जाबाय गावजों गाव थानायाव आलुजों भाजि ओमफ्राय दिनै जाबाय दिनै जों खननैल' आरोना मोदोमनायखौ गोथावानो मोनदों ओमफ्राय बांद्राय ब्रेव ब्रेव जानो हानाय नङा आरोना आङो थ' जानानै लानोसै जारलासो आंजों बेदरबाबो जानो हायो मिरामिस दालि लेबुबाबो जानो हायो सनाफोर जानानै लागोनसै आं फटाफट आरोना जाखांबाय लोंखांबाय सनाफोर बेनिफ्राय सान्दुङा दिनै बारा गैया आङो दाखालि गिफ्ट मोननाय दख'नाया बेखौ सुनो नागिरदोंमोन ओमफ्राय ओरैबादि खारां खाथांना आं गाननो हानाय नङा माने सनाफोर मानसिफोरा बोरै बोरै मा होनो माइदिखौ सिफायनानै गानो आं बिराद खस्थ' मोनो आरोना आंना बिसना सिं मा सिं आं बिराद खस्थ' मोनो आरोना सनाफोर माने दा बुंसै सोरबाफोर माइदि सिफायना हरदों बा कमेन्टआव हरदो आं हरथ'नोसै सप्तासेसो गाननानै माइदि सिफायना हरदो आरोना सनाफोर नायदो आंहा माइदि सिफायनो बहा सोनानै दोनदों दोखो दोखो उन्दुग्लि जानानै एसे मोजां जाथों होननानै सनाफोर नायदो आइया बेयावसो बनानै दोनदों आरोना आङो थैसिगोन आं एसे रुइखोना माखोथाय आइदै आफा इसोर बेबायदिनो आंना दख'ना माइदि गोनां बायबाबो माइदि सिफायग्रोनोनो एकदम बिराद दिगदार मोनो आरोना बेनोमोन नै आं दाख्लै बेखेवनानै देखायाखैना सनाफोर नायदो दख'नाया बेनोमोन आंना बैसागोनि बोरायनि गिफ्ट होनाया बेस्रा गावनो फसायनानै होथारनाय आरोना र' एसे नायनो आं माइदिया बेसेबां खारखो गोदान मोननायनि खोथा सनाफोर आं एसे गानायनानै एकदम नोंथांमोनजोंबो शेयार खालामलायबाय आरोना ओमफ्राय बे दख'नाजोंहाय माबे फास्रा माबे ब्लाउसआ समायगोन बेखौ नोंथांमोना नायफ्रांलांदोंबा कमेन्टआव हरबानो जाबाय आंनाव बारा ड्रेसनि चेन्ज गैया आरोना आं बिदिनो जाब्रासो आंना खुनु बेजों बे समायगोन होनलायनाय जेबो गैया सनाफोर गाननांगौल' जा दं बेखौनो सोलाबायो माबा सेट मोनबाय मोनाबा गैया मिलायबा मिलायबाय मिलायबा गैया आरोना सनाफोर खिथाहरबानो जाबाय दे कमेन्टआव अननानैहाय बैसागुफ्राव आंबो एसे स्राय गानना ओंखारनो नायदो सनाफोर मादि नुदों आरोना ओमफ्राय दख'नाया एकदम गुवार आरो मोजांथार आंनि थाखाय गोजौ मानसिनि थाखाय बिराद मोजां हाबुद्रुलायनाय आरोना ओमफ्राय हाया दा नै ब्रां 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 दानो जुदि एसे माइदिखौ थिग खालामनानै दोनखायाबा बैसागुआव थाग्रा थाग्रा गाननो गोसो जाबाबो गाननो हानाय नङा ओरैबादि खारां खाथां आरोना माने सुबाथाय स्रय जानो हागौ आं मिन्थिला बाट दा एकदम सुनाय गैया माने गैया नालाय एकदम खारां खाथांथार आरोना बेखौ जुदि आं फटखरिया बैसागो फांसन बा मिटिंफ्राव गाननानै थाङो अब्ला आं माने हांखौनो मोननाय नङा आरोना स' एसे बिसना सिङाव दोननानै एसे रुइदोंना रुइयाखै नायदों आरो गाननानै आरो नोंथांमोननोबो दाख्लै आं जास्ट गिफ्ट होननानैल'सो खिथादोंना खिथानाय जायाखै ओंखायनो आं दिनै बख'दों नालाय सुनो सानदोंमोन बाट अखादों फैफिनबाय आं सुनाय नंला सनाफोर ओंखायनो गाननाय नायबायल' आङो नायदो आरो बे खाब्रां खाथां गाननानै फिसाजोखौ बाबावदो थैदो आरो ओरै नारसोनायानो आसुगुरफ्रा एकदम बोरैबा मोनलायो आरोना बारा अयभास गैया नालाय 700-800नि दख'ना गानग्रा मानसि नालाय सनाफोर ओमफ्राय नोंथांमोना बोरै बोरै एथ' खाब्रां खाथां दख'नाखौ बोरै बोरै माइदि सिफायना गानो आंनो खिथाहरदो आरोना आं बिदि खारां खाथां दख'ना गाननायफ्रानो बोरै गांथामसोल' जादों खोमा जेने थेने आरोना गांसेया दासिमबो माइदियानो बायाखै बे मोनसे खयरि कालारनिया ओमफ्राय बे मोनसे आरोना सिफायलाबायनोसै बेनिफ्राय दामाबो बिदिनो बांद्राय नङा बारा मोजाङै खिथाला आङो 2000नि गाहायाव आरो सनाफोर दामनि नङा आंना 3000 गाहामनि बायदि नङा आरोना थाबनो खननै खनथाम गानबा थिग जागोन बायदि मोनदों आरोना आङो अब्लाबो बिसिना बेडशिटनि सिङाव खोब एसे दोनबावनोसै आङो रुइनानै थाबावो खोमा ओमफ्राय सिखुनु सुबा रुइयो होनना बुंदों बिदि खालामसै आरोना आरो सोरबा उफाय दंबा खिथाहरबावदो एसे थाब रुइनायनि आरोना आं एकदम एसे गानखानाय एसे फेग्लेग्ले जानायखौसो मोजां मोनो आरोना दा नै एकदम थोन थोन
माबा मा होनो माइदि बायबा मोजां जाथारगोन बियो गाननो आरोना थोलोक थाला एकदम गिदिर आंनो गिदिर दख'ना नांखागौ नालाय ओरैनो उदैया अमा जायै जायै दांखोखा बिनि सायाव आरो बिदि दुमब्रांब्रां गानबावबाथाय गैला आङो नै लाखोमानो मोजां जादों आरोना उदैखौहाय लाखोमानो माइदि दख'नायाखासो बिदि गिदिर नुदों होननो मोजां जादों आरो नङाबा उदैयानो बिदिनोखा आंना साननो नांला आरोना नोंथांमोना सोरबा सोरबा बे दाम खमनि दख'ना मोननायखौनो एफा गानलायनानै देखायबाय होननानै शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनजोंहाय गिफ्ट मोनदों होननानै खिन्थाबाय नालाय दख'नाखौ एकदम फुवानानै खिन्थाथारबाय आरोना माने दांनायखाय आङो खिन्थानाय जादों आरो सनाफोर दा दाख्लै लाबोनायनिफ्रायनो जै खोबनानै दोनदों खोबनानै दोनदों दिनैसो दांदों आरोना गोजोनो आं बेजोंनो बेनिफ्राय सनाफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय सोरबाफोर गोदान नायलांफ्रांबायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच